दिनैनि मिउजिकेल नाइटखौ खालामनाय जानाया जोंनि बड' रेडिअ' एन्ड टेलिभिसन आर्टिस्ट एस'सियेसननिफ्राय खालामनाय जादों। आरो जोंनि बे एस'सियेसना अल इण्डिया बेसिसाव। ओमफ्राय जोङो बे गोग्लैसोनानै थानाय जोंनि बे फुराना आर्टिस्टफोरखौ जों बोखांफिननो थाखाय रायजोफोरजों जों मिला मिसा जानानै जाहाथे जोंनि आर्टिस्टफोरखौ जों देखायफिननो हाफिनो बेफोरखौ जों साननानै बे आयजनखौ खालामनाय जादों। आरो बे आयजना दिनै बेल' नङा, जोंबो प्रत्येकता बे जोंनि आसामनि जिल्लायाव मास मोनफायाव खेबफा खेबफा जों बिदिनो खालामहैगोन। आरो जोङो जोंनि बे रेडिअ' एन्ड टेलिभिसन आर्टिस्टफ्रा बा खनगिरिफ्रा जाहाथे आरो मोजां सुजुग मोनबावो, मा पाब्लिकनि मोजां अपिनियन मोनो बेखौ साननानैनो आरो जोंनि बे एस'सियेसना थांना थाथों होननानै जोङो रायजोनि सिगाङाव देखायनो नागिरदों। बेनो जोंनि मेन उद्देस्स'आ। सार, बे ग्रेन्ड मिउजिकेल नाइटआवहाय आर्टिस्ट हिसाबै बाहायथ' गासै जोंनि माबायाव लिस्टआव दङ नैजि ना नैजि दं। बाहाय दङ जोंना सुलेखा दङ, ओमफ्राय बिउदां बलब दङ, ओमफ्राय मेन'खा दङ, भाग्यदेबि ब्रह्म दङ, ओमफ्राय रिंखांसि दङ, लक्ष्मि ब्रह्म दङ, बिदिनो बायदि बायदि जोंनि मोजां मोजां आर्टिस्टफोर दंजोबो आरोखि। बे मिउजिकेल नाइटआ बेसेबांसो टाइमनिफ्राय आरो बेसेबां टाइमसिम जागोन? बियो दा नैबे 7 टाइमनिफ्राय 12। नैबे जोंबो आगोलाव खुंखांबाय, बिदिनो दाब दाब जायगाबो खुंहैखांबाय। दा नै एबारनिफ्राय बे कभिड-19नि जानायनिफ्राय परे आजि 4-5 बोसोर बा 10 बोसोरनि परे जों दा आरो बेखौ दा खालामफिननो नागिरदों। ओंखायनो दा जोङो बयखौबो लेंहरनानै जोंनि बे खनग्रा आर्टिस्टफोरखौ एप्रुभ जानाय आर्टिस्टफोरखौ लेंहरनानै जों दा बेखौ फोजांफिननो बोखांफिननो नागिरदों आरोखि। दा बे मिउजिकेल नाइट जोंनि बे नायनो फैनाय रायजो राजाफ्रा जाहाथे जोंनि बे आर्टिस्टफोरखौ अनो, मोजां मोनो आरो जोंनिनो बर'नि एकदम माने खनगिरिफोर बिसोरखौ जाहाथे बयबो बजबना लायो बिनि आसाय लानानै जोङो बे दाब दाब जायगायाव जों बिदि खालामनो नागिरदों आरो।